आं दिनै बेखौनो बुंनो लुबैदों मानो होनबा जोंहा दिनैसिमाव जे बिसटिसि लेभेलाव बेफोरबायदि प्रग्रामखौ जोङो लानाय जायाखै मोनसेबो गोदानै आरो दिनै फार्स्ट टाइम जे फेस रिलि एबा हारमोनियाम हिसाबै जों आन्थायार जे 40टा समस्तिनि गेजेराव जे जों बे प्रग्रामखौ लादों आरो जोंनि सराइबिल समस्तिनि सिङावहाय जे राज सारनि नेतृत्वआव जोबोद मोजां नैबे प्रग्रामखौ जों लानो हानायनि थाखाय आरो जोंहा जोंनि जे जेसेबांनाखि पाब्लिकफ्रा जोंखौ मोजां मोननानै बा इउपिपि दोलोखौ मोजां मोननानै जे सापर्ट होफैदों बा जोंजोंनो दंखायो हिसाबै बिसोर बिथांमोना जोङो फैबाय थादों बिसोर बिथांमोना रंजानायनिफ्राय आरो गोजोननायनिफ्राय आरो बिस्रा जेबो बुंनांगौ गैया बायदि आं सानदों आरोखि माने दिनै होनोबा जोंनि जे नन्दिपुर बिसटिसिआव बा नन्दिपुर प्राइमारियाव ओरैबायदि मोजां मोनसे कालारफुल आरो आं जोंनि नन्दिपुरखौल' होनला जों सराइबिलावनो जोङो मोनसे दिनै सिमां नुदों जे दिनै इलेक्सन गेलेयोबा गाबोननो देरहागोन आरोखि आं बेखौ आसा खालामदों। जोंनि नन्दिपुर प्राइमारि हिसाबै जोंनि गेजेराव जे जोंहा टारगेट दंमोन गोजौनि हाइकमान्डनि निर्देश हिसाबै जोंनाव 100 जननिफ्राय 50 जनसिम बा 50 जननिफ्राय 100 जनसिमाव जोंहा निर्देश दंमोन दा बिनि गेजेराव जोंना मोनबा बुथ दङ मोनबा बुथनि गेजेराव जोङो गासै मोनसे बुथआव 100 बा 500निबो बारा बा 700 सिमाव जोङो दिनैनि जे फेस रिलि बेहाय जोंहा सफैनो हादों जोंनि पाब्लिकफ्रा बेनि थाखाय आङो बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावहरदों मानो होनबा जोंनि जे फंसे बुंनायावनो बिथांमोना जोंजों रंजा खुसियै जोंजों बाहागो लाफैनानै बिनि थाखाय आङो गोजोननाय थादों। बाहागो लानानै नंगौ जों दिनै सराइबिल ब्लक हिसाबै पार्टी हाइकमान्डनि निर्देश मर्मे पार्टी हाइकमान्डनि बिथोन बायदियै सराइबिल ब्लक कमिटिया थांनाय 15 तारिखनिफ्रायनो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारिफोरावनो रेलि फर हारमनास बे रेलिखौ जों हाबाफारिखौ जों मावबाय थादों। दिनै जोंहा 18 तारिख जों दिनै नन्दिपुर प्राइमारियाव बे रेलिया जोंहा सोलिगासिनो दङ आरो बे रेलिनि दारै आङो बिटिसि हालामनि एबा बिटिआरनि रायजो राजाफोरखौ सिदायै मोनसे मेसेज आं होनो सानो जिहेतु जोंनि इउपिपिएल दोलोआ मोनफ्रोमबो समस्तियावनो सानफ्रोमबो जोङो जेबायदि रायजो राजाफोरनि अनसायनाय जों मोनदों बेजों जों रोखायै बुंनो हायो जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जोंनि इउपिपिएल दोलोआ 40टा समस्तिनि गेजेराव बांसिनै सिट लानानै जोङो हारसिङैनो संख्या गरिष्ठ एबा एबसुलुट मेजरिटि लानानै जों सरकार दानो थांगासिनो दं बे दिनैनि थारिखआव रोखा जाबाय होननानै आं बुंनो सानो। रायजो राजानि अनसायनायखौ जों सराइबिल समस्ति हिसाबै इउपिपिएलआ माबायदि मोनदों बे बाथ्राखौ नोंथांमोननो आं बुङालासिनो नोंथांमोनानो मिडिया हिसाबै मिडिया पार्सन हिसाबै नोंथांमोना जोबोद मोजाङै मिथिगासिनो दं मोनफ्रोमबो प्राइमारिफ्रावनो जेबायदि जोंनि इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा जोंजों दले बले जों जगदान जागासिनो दं आरो जोंनि रिलिफफ्राव जेबायदि मानसि जेबायदि सुबुं जानाय नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बे बाथ्राखौ नुनानै नोंथांमोना स्पष्ट जानो हायो जे जोङो सराइबिल समस्तिल' नङा जों 40टा समस्तिनि गेजेराव जोङो खमसे खम 26टानिफ्राय 30टा सिट लानानै जोङो हारसिङैनो सरकार दानो थांगासिनो दङ बे बाथ्राया दिनैनि थारिखआव रोखा जाबाय। गुबुन गुबुन पार्टियाव थानाय पार्टिनि खौरांनि गेजेरजों आङो सराइबिल ब्लक कमिटिनि सासे साब्रां सम्पादक एबा जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो गुबुन गुबुन दोलोआव थानाय मानसिफोरखौ आङो आवा फावा आन्दायनानै थायालासेनो जिहेतु जोंनि इउपिपिएल एबा प्रमद बर' सारानो बिटिसिनि चिफ जानो फिन खेबसेबाव चिफ जानो थांगासिनो दं बेनिखायनो नोंथांमोना गोना गोथो जायालासेनो सिदा सिदि जोंनि इउपिपिएलनि जानानै खामानि माव आरो जोंनि इउपिपिएलनि जानानै सरकारनि जे मोजां हाबाफारि मावनाय बे हाबाफारि मावनायाव नोंथाङाबो जगदान जा नोंथांमोनाबो बाहागो लाफा नोंथांमोनाबो अंशीदारि जा होननानै आङो रायजो राजाखौ बेखौ खावलायनो सानो। सराइबिलाव जोंहा मैयाबो जोंहा मोनथामसो प्राइमारियाव जाना थांबाय दिनै जोङो 18 तारिख हिसाबै जोङो दिनै नन्दिपुर बसखाव आरो रायमना मोनथाम प्राइमारियाव जोंहा बे रेलिया जागासिनो दङ। बे रेलियाव नन्दिपुर हिसाबै जोङो ओरैनो मोनबा बुथ हिसाबै जों मोनफ्रोमबो बुथनिफ्राय जोङो सेजौ जोङो 500सो जोंनि सापर्टार एबा जोंनि मावथि बिथांमोनखौ जोङो लेंहरदोंमोन नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव 500ल' नङा खमसे खम 7निफ्राय 800 सुबुंफोरा जोंनाव बाहागो लानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों।